मावगासिनो दं आरो लोगोफोर ओमफ्राय नै बिदिजे रोहो रोहो बैयाव सावलांना दा एकदमबारे दिहुनगासिनो दं आरो लोगोफोर फैनाय जाबाय बियो। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव फिन खेबसेबो बराय हरग्रोनाय थालायबाय। दिनै आं नै दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर, बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै बे भिडिअ'खौ लाना फैनाय जालायबाय लोगोफोर। मोजां नुयोबा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांलायदो ना मा होनो लोगोफोर। थौदो बिदिब्ला आं भिडिअ'खौ स्टार्ट खालामलांबाय थानोसै लोगोफोर। नै नायलायदो लोगोफोर, आं मा जायगायाव थांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला आं भिडिअ'खौ स्टार्ट खालामलांबाय थानोसै। थौदो ना होनो लोगोफोर, थौदो गोजौथार लोगोफोर माथो हाया। भिडिअ'खौ केसा लास्टाय माबायदि लामानै नायनो हागोन लोगोफोर। आं मा जायगायाव थांगोन आरो मा देखायगोन नोंथांमोना नायलांबाय था, जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। लोगोफोर, आं हाजो गाखोबाय आरोना, हाजो गाखोनानै ओमफ्राय आं मा देखायलांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअ'खौ जोबजासिम ना मा होनो लोगोफोर। थौदो लोगोफोर, आं मा देखायलांगोन नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम, भिडिअ'खौ स्टप खालामनाङा। अब्ला मिथिलांगोन आं मा जायगायाव थांगोन। बिराद मेंबाय लोगोफोर, गोजौ बिराद जायगाया हाजो, ओमफ्राय आं मा जायगायाव थांगोन बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनानै बे भिडिअ'खौ लाना फैदों लोगोफोर। नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो। थौदो बिदिब्ला कैसा रास्ता है, कहाँ जाने वाला है आप लोग देखते जाओ मेरा वीडियो पर। जंगल हो यार फ्रेंड्स। लोगोफोर, हाजो गाखोनानै भिडिअ'खौ स्टप खालामनाङा लोगोफोर, जोबजासिम नायलां। आं मा देखायलांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। बहुत थोड़ा सा उठनाय बहुत भी जानाय फ्रेंड्स, थक गया यार, मेंबाय जोबोद मेंबाय। भिडिअ'खौ गासिबो इतना सुंदर है गाइस, जोबोद समायना समायना नै दंफां लोगोफोर, सोरनि जंगल, सोरनि बारि, सोरनि बागान मोनफैबाय आरोना लोगोफोर। थक गया यार, इतना पाहाड़ उठनाय, एसेबां गोजौ हाजो गाखोनांगौ। स' गाइस, आं दा मोनफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं मानो फैदोंमोन, माखौ देखायफैदोंमोन नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर। आं देखायनोसै खाथियाव लोगोफोर। थक गया यार, किस चीज़ को दिखाने के लिए हम ये पार में उठा था, आप लोग देखते जाओ, वो देख रहे हैं देखो। सो गाइस, थक गया यार। स' लोगोफोर, आं जोबोद मोनबाय आरो जायगायाव आं मोनफैबाय आरोना लोगोफोर। ओंखायनो गेम फिसा नुदोंना मानि थाखाय बे गेमा बरिं नुदोंना लोगोफोर। बे गेमा माने दा जोबोद मेंबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आं देखायनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय था। भिडिअ'खौ मोजां नुयोबा आरो भिडिअ'खौ मोजां नुयोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होलां आरो कमेन्ट होनानै लोगोफोर, जाहाथे आंबो फैनानै नोंथांमोननि भिडिअ'खौ सापर्ट खालामनो हायो, नायफिननो हायो। बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायखांदोंबा आंनि कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर, लोगोसे कमेन्ट होनानै दोनहर। थ' बिदिब्ला आङो देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर फारि फारि। थ' लोगोफोर, आं दायो मानो फैदोंमोन बे जायगायावहाय नोंथांमोना नायनो हागोन। अर जोंगासिनो दं, मानो जोंदों नोंथांमोना नाय आरो आं खिन्थागासिनो दङ लोगोफोर। बेखौ नुना ओरैजाय गासिबो लांदों आरोना दंफांफ्रा, बे दंफांफोरखौ दानफायनानै लोगोफोर बेखौ नैबे अरावहाय सावनानै लोगोफोर खैला बानायगासिनो दं आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलां, आं देखायलांगोन। मोजां नुयोबा भिडिअ'खौ शेयार खालामनानै हो लोगोफोर, थाब बाथि लोगोफोर, आरो लोगोसे कमेन्ट होनो दाबावदे लोगोफोर। आं देखायलांगासिनो दं, बे जाय मानसिफोर दङ आरोना गाहायाव फैनाय लोगोफोर, दंफांखौ सावनानै बानायगासिनो दं। नायलांबाय थानो देखायनो लोगोफोर दे। लोगोफोर नैबेयाव सावदों आरोना लोगोफोर, नैबेयाव सावदों। ओमफ्राय नै लोगोफोर, खैला आरोना बियो, खैला जाबाय आरोना लोगोफोर। दंफांखौ सावनानै खैला दिहुनबाय लोगोफोर। ओमफ्राय नै मानसिफ्रा मावगासिनो दं आरोना लोगोफोर, नायनो हागोन लोगोफोर। भिडिअ'खौ मोजां नुबा शेयार खालामथार लोगोफोर। बिदिनो आं नोंथांमोननि गेजेरावहाय मोजां भिडिअ लागासिनो फैबाय थानो हायो, बेनिखायनो नोंथांमोना शेयार खालामनानै कमेन्ट गालां लोगोफोर, लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै गालां लोगोफोर। स' लोगोफोर, नै आंटी मोना खैलाखौ बासिगासिनो दं आरोना लोगोफोर। आंटी ये तो खैला होता है ना, मेरा कैमरा थोड़ा सा देखो, काला मिला है, दिखाई जाने लोगोफोर, काला मिला है नो खैला। नै सालियो आरोना लोगोफोर, नै सोयो गथा गथा। ओमफ्राय नै ओरैजाय नायो लोगोफोर, ओरैजाय बस्था जाबाय आरोना, बस्था जाबाय। देखो गाइस, देखो भिउखौ देखो गाइस, भिउफोरखौ नायनानै ला लोगोफोर। नै दंफांफोरा जा बरिया, दंफांआ एकदमबारे सिदा जायो आरोना, नै गोजौआवसो लोगोफोर दंफांफोराबो। ओमफ्राय बेफोरखौ दानफायलाबायनानै लोगोफोर नै बेफोरबायदि थुख्रा हासोनानै एकदमबारे अर थुख्रा होयो आरोना लोगोफोर। नै स' लोगोफोर, बिदिब्ला बिथांमोना मावगासिनो दं आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो। उफाय गैया लोगोफोर, माजों मा खालामनानै माजों मा बेफोरबायदि दिहुनो, जोंफोरसो रोङा जाहैबाय लोगोफोर। मेरला बिसिना बिफां लाइफांफोर दङ नालाय, बिसोरो मालाय बेफोरबायदिनो दंफांखौबो दानफायनानै सावनानै माने खैला बासियो आरोना लोगोफोर, खैला खालामो बिसोरो। दाथ' गोजां बोथोर सिजन नालाय, बिसोरो गावसोरनि टाउनफ्रावनो सोरबाफोर बायनानै बेफोरबायदिनो लाङो आरोना लोगोफोर, बेफोरबायदिनो खालामनानै बिसोरो फानो आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला आं जायगाफोरखौ एसे देखायलांबाय थाबावसै लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर, नायलांबाय था। भिडिअ'खौ स्टप खालामनानै दोननाङा, जाहाथे फुरा नायलांजोबो आरोना लोगोफोर। स' लोगोफोर, नै दिहुननानै दै फिसिनानै लाबाय आरोना, नै आंकोला रोहो खालामलांगासिनो दं आरोना, सावगासिनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय इखौ दा एसे ओरै दिरुननानै लाबाय नै, ओमफ्राय नै मावगासिनो दं आरोना लोगोफोर। नै बिदिनो रोहो बैयाव सावनाय आरोना दा दिहुनगासिनो दं आरोना लोगोफोर। नै गाहायावबो लोगोफोर बै दंफांफोरखौहाय नै जाबनानै हाखरावहाय लोगोफोर दोनबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायनो हागोन, नै बेफोरबायदि बे दंफांखौहाय हमनानै लागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय मावनानै बिसोरो खैला बासिगोन आरोना लोगोफोर, बासिनानै बस्थायाव पेकिं खालामगोन बेफोरबायदि लोगोफोर। नै ओरैजाय मावगासिनो दं आरोना लोगोफोर, मावगासिनो दं लोगोफोर। पेकिं खालाम दोनबाय आरोना लोगोफोर, थाखो लोगोफोर। सोरगिदिं स' लोगोफोर, बिदिब्ला
बिदिब्ला आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन सो गाइस मेरा वीडियो यहाँ पर रखती हूँ नेक्स्ट वीडियो में जल्दी से मिल जाएगा बाय बाय।